दा कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एसोसिएशन बेनो CPA बे जाहैबाय जोंनि कमनवेल्थ कान्ट्रि ब्रिटिशआ जायफोर हादोरखौ खुंदोंमोन बे गासै हादरनिनो मोनसे एसोसिएशन माने कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एसोसिएशना आरो बेवहाय आङो इन्टारनेशनेल लेभेलाव इन्डियाया आंखौ होदों एक्जिकिउटिभ मेम्बार बेनि उनाव जोंहा इन्डियाखौ रिजन हारसिङैनो इन्डिया मोनसे रिजन बेनिफ्राय जोंना गासैबो माने मोनथाम मोनब्रै स्टेट लानानै खायफा जों दा 8टा स्टेट लानानै मोनसे मोनसे जन आरो जों बे जाहैबाय जोंनि जन 3 नर्थ इस्टनि 8टा स्टेट सिक्किमखौ लादेरनानै आरो बाखि जों जिथु 7टा दं दा जोङो बेखौ जिथु CPA जन 3 नर्थ इस्ट रिजन जोङो माने कनफारेन्स बोसोरफ्रोमबो फाथियो आरो बिनि गेजेराव जोङो एक्जिकिउटिभ कमिटि फाथियो बियो एक्जिकिउटिभ कमिटि जोङो नेक्स्ट कनफारेन्सखौ बबाव लागोन माबोरै खालामगोन बेफोरनि थाखाय आरो मा मा हाबाफारि लानो बेखौ लानानै सावरायनो थाखाय बे एक्जिकिउटिभ कमिटि मिटिं आरो आंनि टार्मआ जोबनोसैखाय बिथांमोना बयबो बुंदों जे नों थानायावनो आसामाव एक्जिकिउटिभ कमिटि मिटिंखौ खालामनांगौ बेखायनो आं बेखौ हस्ट खालामदों आरो गुवाहाटीयाव जाबाय थायो ओंखायनो आं बिथांमोनखौ बड'लेण्डआव खेबसे जिरायनो होननानै लानानै फैदों आरो भुटानाव थानायनि थाखाय राहाखौ खालामदों जाहाथे भुटानजोंबो बिसोरो सोमोन्दो जायो मोनथियो बुजियो जोंहा कनसिलेट जेनेरेलबो दंमोन भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एसोसिएशननिबो मैया गासिबो थाजोबदों आरो भुटानिस कालचार आरो बर' कालचारबो बेवहाय एक्सचेन्ज जालायदों आरोखि बेबायदि मोजाङैनो बयखौबो लाखिनानै दिनै आङो आंनि न'आवनो जिहेथु जेरावबो मिटिं हल माबा माबि बिदि नागिरबाय थायोबा टाइमा लेट जायो आरो गासै स्पिकारा लुबैदों जे आंनि न'आव हाबलांनो बड'लेण्डआव फैनायखाय बेखायनो आङो न'आवनो मिटिंनि एरेन्जमेन्टखौ खालामनानै दिनैहाय CPA बे एक्जिकिउटिभ कमिटि मिटिङा जिरायबाय आरो बेवहाय जोंनि नेक्स्ट कनफारेन्सखौ त्रिपुरायाव फैगौ एप्रिल दाननि लास्टआव दिनै थांखि लानाय जाबाय आरो बेवहाय जोंहा माबानिफ्राय नांगौ एप्रुभेल लकसभा स्पिकारनिफ्राय बिथाङा रिजननि प्रेसिडेन्ट आरो बिथाङा एटेन्ड थानांगौ ओंखायनो दा बिथांनिसिम प्रप'जालखौ फाथायहरसिगोन आरो बिथाङा जुदि जोंनो एप्रिलनि माने 20 तारिखनि उनाव 10 तारिखखौ हरो बेखौ मेन खालामनानै जोंनि कनफारेन्सआ जासिगोन दिनै जोंहा बे जाबाय बेनिफ्राय जों गासै MLA फोरखौनो बेवहाय इनभल्भ खालामनो थाखाय एबारनिफ्राय जोङो थांखि लादों जे साफ्रोम MLA आनो CPA आव थाफानांगौ खबर लानांगौ आरो CPA नि हाबाफारिफ्राव बाहागो लानांगौ CPA नि गुबै ओंथियानो जाहैबाय जोंनि जि मोनसे मा होनो बिदिखौ जोंहा मा होनो सुबुंदारि मा होनो गणतन्त्र रिपाब्लिक जिथु माबा मा होनो सुबुंखान्थि आरो बिनिनो जि मोनसे दिनै गणतान्त्रिक हादोर हिसाबै बेवहाय जोङो आयेन आफादाव माब्रैहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन गणतन्त्रखौ गायसननो जेराव सोरबा सासे सानैनिल' बाथ्रा नङालासे गासै थान्दैफोरनि बाथ्राखौ लानानैसो जोंनि हादोर आरो नोगोरारिफोरनि दावगानायनि थाखाय थांखि लानो हायो खामानि मावनो हायो दा बेखौ जों बोरै गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामलांनो जे मोनसेया जाहैबाय सरकारनि खामानिफोरखौ नायबिजिरनो थाखाय एसेम्बलि कमिटिफोरखौ जों माबोरै गोख्रों खालामनो खारन एसेम्बलि कमिटियासो आयेन आफादाव जि थांखिफोरखौ लानानै खामानि मावो बेखौ जादों जायाखै बेखौ नायो ओंखायनो बेखौ जों बोरैहाय गोख्रों खालामनो जोंनि आयेन आफादाव गासैखौबो जोङो सरसा खालामनायनि बेलायाव बाहागो लाहैनायनि सुबिदा आरो मोजाङै सावरायनानै गासिबखौबो बिलफोरखौ पास खालामनायनि राहा आरो बे गासै बाथ्राखौनो रायजो राजाफ्रा बोरै मोनथियो आरो रायजो राजाफ्रा बोरै गावसिनि साननाय हनायखौ MLA नो खोन्थानानै MLA आ बोरैहाय आयेन आफादाव फैनानै रायजोआ बेखौसो लुबैदों बेखौसो जानांगौ होनना बुंदों होननानै बुंफैनो हायो बेफोरखौ माने खालामनायानो जोंनि CPA नि मेन थांखि आरो हाबाफारि आरो बे मथेनो जोङो थांखि लानानै बायदिसिना खामानि मावबाय थादों दा जोङो लेजिस्लेसन ड्राफ्टिं आयेनखौ बोरै ड्राफ्ट खालामनाय जायो आयेन दानाय बिनि खामानिखौ आरोखि बेखौ दा जोङो थाबैनो ट्रेनिं मोनसे प्रग्राम खालामनो नागिरदों गासै 8टा रायजोनि अफिसारफोर आरो बेवहाय 7बासो मोनसे मोनसे रायजोनि MLA फोरखौ लानानै जयैनो बे ट्रेनिंखौ खालामनाय जागोन आरोखि जाहाथे जोंनि आयेन बानायनाय बायदिसिना बेलायाव दानि गोदान जिथु अफिसारफोर जोलैफोर आरो गोदान MLA फोर बिसोरो बेखौ रोखायै मोनथिनो हायो सोलोंनो हायो आरो बेबायदि बिसोरो रलखौ लानो हायो